Welcome back to my YouTube channel. आं दायो मोसानो थांनो नागिरदों आरोना नै ओंखारबाय ओमफ्राय बिनानावफोर दङ सानै साथामसो बेखौ लामायाव नेबाय थानोसै आरोना नायलांबाय थादो आं भिडिअखौ दिनै माबायदि बेसेबां मोसानो हायो बेखौ दिन्थिलांगोन भिउआ माबायदि गोथां जालायदों आरोना ओमफ्राय नै जोंनि लामाखौ एसे दिन्थिहरनोसै आं गोजाननिफ्राय ओमफ्राय सासे फैगासिनो आरो र' बेखौ नेगासिनो आं एकदम साइलेन्ट नैजों फैगोन आरोना नेथ'बाय जेबो देलायाखै फुरला फुरलि फैबाय आं बिराद मोजां नुदों आरोना लामाखौ भिउखौ बिराद मोजां नुदों गोथां ओइ बबिथा हाय नरदो हाय नर नानिमोन अबाव थांनो खिन्थाना होलाय अबाव थांनो सानस्रि लाजिनानै थैनो नागिरो नै सासेयाव ओमफ्राय बबिथा दुनियानो लाजियो नै बेखौनो बांसिन होगोन आं नै खिन्थाहरलाय एसे अबाव थांनो बैसागुनि मोसानो सोलोंनो नागिरदों ओमफ्राय सिख्लाफ्रा नै दासो साब्रै जाहांदों आरो न'फोरानिफ्राय फैबावगोन आरो माखासे ओमफ्राय नै जों थांगासिनो र' दायो जायगा मोनैबा एसे दिन्थिबावनोसै आरो फुरला फुरलि फैलाबाय अखा हानायाव दे हाय नानि फिसा इयो खानाय गोलावथारनाय मालाय गोलावथार होनदों बयबो मेंख्ला ओमफ्राय नै सानैया जि थाबायगासिनो गोसो होनानै एकदम सासे लुदुर गैया सासे हामख्रें थांगासिनो बिदि खेबासो आराम जायो लाजिनो मिथिथारा थांगासिनो जि मोजां मोनदों आरो थांनो थाबायदों नै बे जाबाय औवाबारि गामि फोथार जों मोसाग्रा मथाय नै सोथायबा माबायदि नुदों जाय नायफैनो गोसो फैनो हागोन आरोना एप्रिलनि 15आवहाय फाइनालि मोनफैबाय मोसाग्रा जायगायाव नै रावबो गैया र' दा सिख्लाफोर फैबा एसे देखायबावगोन आं रावबो फैयासै नै साब्रैजों मोसाबाय थाबाय फार्स्ट डे Krishna Bondona ओमफ्राय आब' कृष्णा बन्दना ओमफ्राय मा नामथाय नामखौ मिथिला दा नोंसिनि गामिनि सासे दंना ओइ रिसमामोननि बेस्टनि मा नामथाय मा नामथाय आं मिथिया नै माबा भिडिअ बानायनो होदों आं
देलायगासिनो नामा लोगोलाय? Ini ibu bisa mama latih cek. Amal pun